खुलुमबाय बयनिसिमबो दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैदो अननानै बयबो नायदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना गालांदो बिदिबा भिडिअखौ नायलांदो चेनेलखौ बयबो सापर्ट खालामनायदो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव मोजां भिडिअ नायबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अन खालामना ला लोगोफोर गाइस बोरै दं भिडिअ लाबोनो हायाखै मिस खालामदो गासैखौबो हासिब सिबबाय थादों लोगोफोर बिदिनो हारसिंनो नै ओमफ्राय जों लोगोफ्रा दै सारबाय थादों आरोना आं मोजांके सिबबाय थादों मजा समाया बैजोंबो समाया आंजोंल' समायखायो सना आंजोंल' खामानि गैया दिनै नै लानखौनो साफा खालामबाय थादों इथिंबो खामानि गैया माने ओंखायनो लानखौनो साफा खालामबाय थादों नै झारु मारिदों आङो ओरैनो लानखौनो साफा खालामबाय थादों आरोना नै टाइल्सफोरा मोजां टाइल्स दं नै बाथरुमनि बे नै मोजां दं सब रोखोमनि दं आरोना मा नांगौ सब मोनजोबगोन थेवबो दंजोबो थेवबो सब दंजोबो आलदा रोखोमनि कालार दं नायलांबाय था नै बिदिबो दङ बिदिबो दङ नै साफा खालामबाय थादों मोजां खालामनानै दं आरोना ya मोजां बे साफा खालामनो ini berguna maksudnya ada ini sama yang baru ya na बिदिनो गोबां रोखोमनि टाइल्स दङ आरोना मोजाङानो बोरै दं मानसिनि खामानि गैया आरोना ओंखायनो बिदिनो दसे साफा खालामबाय थादो साफा खालामनो दायो ना बहुद बुस्थु मा दं नै जोब साफा खालामजोब्बाय आरोना बरिया दिनै बिदिनो साफा खालामनाय सायाव दोनना दोनदो साफा खालामगासिनो बिसोरो सिंनिया क्लिन जाजोब्बाय दा सायाव दं आरोना जाजोब्बाय मजाके सिजारिं खालामनानै जोब्बाय नै दा सायाव दङ सायावनो खालामबाय थादों बिदिनो आरो दिनै खामानि गैया बेफोरखौनो साफा खालामबाय थादों आरोना रुमाव जिरायफैबायलै फैबाय गरम बिराद नि किटचेन रुमा दाखालि कुलार गंसे बायबाय आं नै सान्दुं गोसा नै थानोनो हाया बिराद गरम नै पालिस खालामो आरो बेयाव ना ओरैनो पालिस खालामबाय दंजोबो हेन्ड पालिस